आर'नाइ 5G इउटुब चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बरायफिनबाय। दिनैनि गोदान भिडिअ'आनो जाहैबाय PM किसाननि बिग आपडेट आरो अरुणोदय स्किमनि आपडेटनि सायाव जोङो दिनैनि भिडिअ'आव सावरायगोन। बिग आपडेट फैदों, नोंथाङा भिडिअ'खौ जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय आरो बेबायदिनो गोदान गोदान आपडेट, डिटेल स्किम, डिजिटेल खौरां मिथिनो थाखाय नोंथाङा चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। गिबियावनो सावरायगोन जोङो PM किसाननि बिग आपडेटखौ। बे आपडेटानो जाहैबाय PM किसाननि 16 इनस्टलमेन्टखौ नोंथांमोना थाबैनो फेब्रुवारि मार्चनि गेजेरावनो नोंथांमोननि बेंकआव थाबैनो 16 इनस्टलमेन्टखौ नोंथांमोना मोननो हासिगोन। नाथाय गोबां मानसिफोरानो दाबो बे PM किसाननि रांखौ गोबां मानसिफोरानो मोननो हायाखै। मानि थाखाय मोननो हायाखै बेखौबो गभर्नमेन्टआ रोखायै फोरमायनानै मोनसे गभर्नमेन्टआ केम्पेइन सालायगोन। बेखौ माब्ला तारिखआव सालायगोन बेनिबो मोनसे आपडेट ओंखारनानै फैदों। जाय बिथांमोना PM किसानाव रां मोननो हायाखै, नोंथांमोना दानिया रांखौ मोननो हासिगोन। नोंथांमोना खेबसेयावनो जिखिनि नोंथांनि स्टप जानानै थानाय रांखौ नोंथाङा खेबसेयावनो नोंथांमोना मोननो हागोन। PM किसाननि 16 इनस्टलमेन्ट सोनायजों लोगोसे नोंथांमोना थाद'नाय रांखौ मोननो हागोन। आपडेटानो जाहैबाय PM किसाननिफ्राय मोनसे बिग आपडेट फैदों। बे आपडेटानो PM किसाननि जाय बिथांमोना EKYC बा DBT लिंक खालामाखै, नोंथांमोना गभर्नमेन्टआबो मिथिदों नोंथांमोना रां मोननो हायाखै। बेनि थाखायनो नोंथांमोननो गभर्नमेन्टनिफ्राय नोंथांमोननो स्पेसियेल केम्पेइन स्टार्ट खालामनो नागिरदों। 21 आरो 12 फेब्रुवारि बे तारिखआव नोंथांमोननो बे स्पेसियेल केम्पेइन खालामनानै नोंथांमोननि प्रब्लेमखौ KYC बा DBT नि बे प्रब्लेमखौ गभर्नमेन्टआ सल्भ खालामनानै होगोन आरो नोंथांमोना गावबागावनि बे प्रब्लेमखौ गावबागावनि VCDC वाइज बा नोंथांनि गामि वाइजआव नोंथाङा बे खामानिखौ मावनानै लानांगोन। गभर्नमेन्टआ बे 12 आरो 21 फेब्रुवारि बे तारिखआव नोंथांमोननि गामि वाइज बा VCDC वाइजआव स्पेसियेल केम्पेइन बेखौ स्टार्ट खालामनो नागिरदों। बे जोबोद मोजां आपडेट। जाय बिथांमोननि KYC बा DBTआ नोंथांमोननिया प्रब्लेम जानानै दंमोन, नोंथांमोननि प्रब्लेमा दा जोबस्रांसिगोन आरो नोंथांमोना PM किसाननि रां सोगाफ्रोमबो नोंथांमोना मोननो हासिगोन। जाय बिथांमोना PM किसानखौ गोदानै नोंथांमोना बानायदों, अब्ला नोंथांमोना नायनांगोन नैबे डिस्ट्रिक्ट वाइजआव नोंथांनि स्टेटासा भेरिफाइ जादोंना जायाखै। नोंथाङा नैबेयाव नायजागोन। नोंथाङा नैबे स्टेटास अफ सेल्फ रेजिस्टार फार्मार, नोंथाङा बेयाव थांनानै नायजागोन। नोंथाङा बेयाव थुनांगोन। गिबियावनो जों दानिया बेयाव थुबाय। दानिया नोंथाङा जुदि नोंथाङा PM किसानखौ गोदानै एप्लाइ बानायदों, नोंथांमोना नोंथांनि आधार नाम्बार आरो नैबे केपसाखौ नोंथाङा नैबेयाव बहायनानै नोंथाङा बेयाव नोंथांनि स्टेटासखौ नायनो हागोन। जुदि नोंथाङा गोदानै PM किसानाव एप्लाइ बानायदोंब्ला नोंथाङा बेयाव नोंथांनि स्टेटासा डिस्ट्रिक्ट वाइजआव एप्रुभ जादोंना जायाखै, अब्ला नोंथाङा बेयाव एजियावनो नायनानै लानो हागोन। नोंथांनि स्टेटासा डिस्ट्रिक्ट वाइजआव एप्रुभ जाबासो नोंथाङा PM किसाननि रांखौ नोंथांमोना मोननो हागोन। जुदि नोंथाङा DBT आरो EKYCखौ होबायब्ला नोंथाङा नोंथांनि स्टेटासा, नोंथांनि DBT EKYCआ डान जादोंना जायाखै, नोंथांमोना बेखौ बोरै चेक बानायनो जोङो बेखौबो नायदिनि। गिबियावनो नोंथाङा नैबे पेजाव फैनांगोन। आङो बेनि लिंकखौ भिडिअनि डिसक्रिपसनाव होगोन। नोंथाङा PM किसान गुगोलाव सार्च खालामबाथाय नैबे पेजाव डाइरेक्टयै फैनानै नोंथाङा नायनो हागोन। गिबियावनो आङो बेनि प्रसेसखौ गोबां देखायबोबाय, थेवबो नोंथांमोननो जाय बिथांमोना गोदानै बे चेनेलाव भिजिट खालामदों नोंथांमोननो आङो बे प्रसेसखौ देखायबावगोन। बेनो जाहैबाय नोंथांमोना जुदि DBT आरो नोंथांमोना EKYCखौ होबायब्ला नोंथांमोना गावबागावनि नोंथांनि KYC बा DBTआ जादोंना जायाखै बेखौ चेक खालामनो थाखाय नोंथाङा नैबे नाउ इउआर स्टेटास, नोंथाङा बेयाव थुनांगोन। जोङो दानिया बेयाव थुबाय। दानिया नोंथांनि नैबेयाव इन्टार रेजिस्ट्रेसन नं, नोंथांनि PM किसान एप्लाइ खालामनाय समाव जि रेजिस्ट्रेसन नाम्बार नोंथांनो हरदोंमोन दङ नोंथांनाव, नोंथाङा बेयाव बहायनांगोन आरो नैबेयाव केपसाखौ बहायनांगोन। जुदि गैया, नोंथाङा नैबे नाउ इउआर रेजिस्ट्रेसन नं, नोंथाङा बेयाव थुनानै नोंथाङा आधार कार्ड होनानै नोंथाङा बेयाव रेजिस्ट्रेसन नंखौ नोंथाङा इजियावनो बहननानै लानो हागोन। दानिया जोङो बेयाव रेजिस्ट्रेसन नंखौ बहायनानै जोङो DBT आरो EKYC 16 इनस्टलमेन्टखौ नोंथाङा मोननो हागोन ना हाया बेनि प्रसेसखौ जोङो नायदिनि। दानिया नोंथाङा बेयाव गासैबो डाटाखौ बहायनानै नोंथाङा नैबे गेट OTP आव नोंथाङा थुनानै होनांगोन। जोङो दानिया बेयाव गेट OTP आव जोङो थुबाय।
दानिया जोंनिया रेजिस्टार मबाइल नाम्बाराव मोनसे अटिपि फैगोन जोङो बे अटिपिखौ नैबे बक्सआव बहायनानै होनांगोन जोंनि अटिपिया फैबाय जोङो बेखौ बहायनोसै जोङो दानिया बेयाव अटिपिखौ बहायबाय दानिया जोङो बेयाव नैबे गेट डाटायाव जोङो थुनानै होनोसै गेट डाटायाव थुनाय लोगो लोगोनो बेबायदि मोनसे पेज गेवगोन नोंथाङा नैबेयाव नायनांगोन इलिजिबिलिटि स्टेटास नोंथाङा बेयाव थुनांगोन जोङो बेयाव थुबाय जुदि नोंथांनि डिबिटिया एस जाबायबा नैबायदि आदार बेंक एकाउन्ट सिडिंआ बेबायदि स्टेटासा बिदि एस जागोन आरो इकेवाइसिया बेबायदि जुदि नोंथाङा इकेवाइसि होबायबा बेबायदि एस जागोन नोंथाङा बेबायदि प्रसेसआव नायनानै लाबानो जाबाय जुदि बे मोनथाम नैबे लेन्ड सिडिं आरो इकेवाइसि स्टेटास येस आरो बायदि आदार बेंक एकाउन्ट सिडिंआ बेबायदि एस खुथिदों नोंथांमोना 100% नोंथांमोना PM किसाननि रांखौ सोगाफ्रोमबो नोंथांमोना मोनबाय थानो हासिगोन नोंथांमोना बेबायदि प्रसेसआव नायनानै लाबानो जाबाय दानिया नायगोन जोङो अरुणोदय स्किमनि आपडेटखौ अरुणोदयनि स्किमनि आपडेटआनो जाहैबाय अरुणोदयनि रांखौ दिनै गभर्नमेन्टआ सोनानै होबाय जाय बिथांमोना गोदानै नोंथांमोना जुदि एप्लाइ बानायदोंमोनब्ला नोंथांमोना नोंथांनि रांखौ हाबदोंना हाबाखै नोंथांनि स्टेटासा एप्रुभ जादोंना जायाखै नोंथाङा PFMS होननाय मोनसे वेबसाइटआव थांनानै नोंथाङा बेयाव चेक खालामनानै लाबानो जाबाय अरुणोदय स्किमनि रांखौ दिनै गभर्नमेन्टआ रिलिज खालामनानै होबाय नोंथांमोननि बेंक एकाउन्टआव हाबबाय जानांगौ दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबबाय नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा लाइक खालामबानो जाबाय एसेनोसै दिनैनि भिडिअआ